क'क्राझार बड'लेण्ड आलासि जिरायसालि न'ब्लाङाव क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंबाय। गुबुन गुबुन जायगायाव बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंनाय बादिनो दिनै क'क्राझार जिल्लायावबो बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंनाय जाबाय। आरो बे बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दिनै क'क्राझारनि बड'लेण्ड आलासि जिरायसालि न'ब्लाङाव दाफुंनानै लायो। दिनैनि बे क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशन दाफुंनाय हाबाफारियाव गोदान आफादगिरि महरै डेभिड बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै गौरी ब्रह्मखौ बिबान होनानै आफादखौ दाफुंनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव मिरु बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय लेङाइ आफादगिरि मैखोम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि राकेश रामसियारिनि नुजाथिनायाव जिल्ला आफादखौ दाफुंना लायो। गिबि गिबियावनो बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशन जानानै साफ्रोमबो लोगो नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो बरायनो लाबाय। दिनै क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दाफुंनाय जाबाय। सिगांनि समाव जोङो गुबुन गुबुन जे जिल्ला आफाद बे दानाय हाबाफारिया जोंना सोलिबाय थादोंमोन। बड'लेण्ड डिजिटल खौरांगिरि गौथुमखौ जोङो दिनै दाफुंना लानाय जाबाय आरो बेवहाय गोदान बिबानगिरि महरै जोङो मोननो हादों। आफादगिरि महरै बिथां डेभिड बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि महरै जों मोननो हादों गौरी ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों। थारैनो जों मिजिंथिदों जों बिथां मोननि जे दैदेननायाव क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशना जेन गोख्रोङै मजबुतै जेन खामानि मावलांनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। मोनसे जों थांखि लादोंमोन थामहिनबा बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशना बर' माहारिनि थाखाय हारिनि थाखाय आरो रायजो राजाफोरनि जे ओनसोलारि बा जायगाफोरनि जे खौरां फोसावनाय बे फोसावनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलांनायनि थाखाय बे थांखिया जोंनो थाबाय थादों। आरो लोगोसेनो बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशननि गुबै मोनसे मोन्थोरानो जादों जे साफ्रोमबो जोंनि खौरांगिरिफोरा जोंखौनो जेन मदद होलायनो हायो। नैबे एस'सिएशननि गेजेरजों जोंखौनो जेन गुबुनारिनि खैसारफोराव गुबुनारिनि जिखिनि नासयनाय गुबुनारिफोरनि जिखिनि जोंखौ जेन गादबनो नायगिरनाय बे नायगिरनायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जों बे एस'सिएशनखौ दाफुंनाय जादों। बेनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि बर' खौरांगिरिफोरा जेन रैखाथि मोननो हायो। खना खनला थानाय जे खौरांगिरिफोरा मोनसे नैबे फोथाराव जे खौरांगिरि फोथाराव जे जांख्रिथाय मोनसे लाबोनो हायो। बैफोर थांखिफोरखौ लानानैनो जोङो बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दानाय जादोंमोन आरो बे लेखानो जोङो क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दिनै दाफुंनाय जाबाय। थारैनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै। मिरुनि जानानै जोंहा लोगो आफादगिरि बिथां मैखोम बसुमतारी आरो आं बाहागो लादोंमोन आरो बेवहाय क'क्राझारनि जाखिनि खौरांगिरिफोर दङ बेफोर गासिबो दिनै बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजोंनो दाफुंनानै जों लानो हाबाय। जोबोदनो गोजोननाय मोन्दों बिथांमोननि दैदेननायावनो गोबां जेन नैबे खौरांगिरिफोरखौ रैखाथि होनाय आरो खौरांगिरिफोरनि जिखिनि समस्याफोरखौ बिथांमोननि हेफाजाबजोंनो जों सुस्रांनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो लोगो लोगो जोंजों समान समानै मिरुजों लोगोसे समान समानै जेन खामानि मावफुंलांनायाव हेफाजाब मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो कंग्रेसुलेसन होगोन बिथांमोनखौ जेन बिथांमोना जे बिबानखौ नाजावना लाबाय आरो लोगोसेनो जाखिनि आफादगिरिया गाहाय नेहाथारिजों लोगोसे जाखिनि बेवहाय बिबान लानानै बा बिथांमोनखौ जों मोननो हाबाय बिथांमोनखौबो आङो साबायखर बावगोन जे गोसो जानानै बिथांमोना नैबे जोंनि बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशननि बा खौरांगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैबाय आरो क'क्राझार जिल्ला जे बड'लेण्ड डिजिटल जार्नालिस्ट एस'सिएशनाव बिथांमोना बिबान लाफैबाय। बिथांमोनखौ आं बरायनानै लादों आरो इयुननि समफ्राव ज' खामानि मावलांगोनखौ मिजिंथिदों। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा?
जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।